मोबाइल नंबर 9365 দাদুরা বেড়াইছে বা tiket kembali lagi per daya jerai. Tiket dan bay daya dia jerai. iya betul Kujo jerai na? Kai kujo jerai kujo pas nur juli. Hargana ini suah kujo jerai nengna. Hai tai baru jerai kan satu. Saya kan gila nama. Hari kelai. Kujo jaga gana nama. ऊपर जगह नहीं ऊपर जगह नहीं मानसि थांगोन दा गोजौलै नायग्रोनो फैलाय gue Sungguh tuh kak. माथो रावबो थाङाखै गोजौआव ओरैनिफ्राय बाहेरनिफ्राय नायनो फैलाय मानसिफोर गाखोनो गाखो ओइ ड्राइभारनिल' जागादों खेला गैया खालिसो गोजौआव जिरायग्रा गैया ड्राइभारल' टाइम जाबाय खारसिगोन आयौ बाला दैया माबादिखा गोथौ नुखायोना